खुलुमबाय आं दायो दंफैयो बरपेटा रड सिमलागुरिनि खोलाहाजों फैनानै मोनसे धुपगुरि गामि बेखिनिखौ सिमलाजार होननानै बुङो। बेयाव मोनसे जोंनि सासे बर'नि सासे बिजनेसमेन बिथां अनिल ब्रह्म बिथांनि बे हिनवेर इटालियान कालेक्सन बे दखानाव फैदो आङो। बेयाव मा मा मोनो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बेयाव टाइल्स बायदिसिना मोननो थाङो। बेयाव मा मा मोनगोन आरो बिनि अनगायै मा मा मोनगोन जों नुनो मोनदों दा टाइल्स एरि बेखौ देखायबाय दं आं। खुलुमबाय आदा, मा मा मोनो नोंनि बे दखानाव? टाइल्स ओमफ्राय वाल टाइल्स कमोड मोनगोन, सेनेटारि एसेन्सियेल मोनगोन। आरो बेसेबां गोबाव जाखो आदानि बे बिजनेस मावनाया? आंनि बिजनेस मावनाया बोसोरसेयानो जाबाय, जानुवारि बोसोरसे जाबाय। दा नै आदानि बे मा मा मोनो बेखौ आं दिन्थिनो नागिरदों। कम्पानि नोंथांमोननो नांगौबाथाय नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालामना फैनो हागोन। एड्रेसखौ आं मोजाङै खोन्थाहरगोन नोंथांमोना सिनायनो हायाबाथाय। जाय बिथांमोना बिल्डिंफोर लुदों, न' गोदान लुदों, बेयाव लगायनो लागा गोबां बुस्थुखौ मोननो हागोन। नोंथांमोना लांनो फैब्लाथाय आंनो कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय। थेंक इउ।